Please subscribe to my channel and press the bell icon. Hello guys, welcome to my Bodo's YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि Bodo's Busy YouTube चेनेलाव बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गुसुं भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जादों जों गावनि WhatsAppखौ माबोरै समायना खालामनो हायो। बे भिडिअखौ नायनायनि सिगां आंनि नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट, अन्नानै आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ नायनानै लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। नोंथांमोना गिबियावनो गावनि WhatsAppआव लांग्रोनांगोन। दा आंनियाव नुदों नैबेयाव आंनियाव जेबो फट' गैया सिङाव। दा बिनि थाखाय नोंथांमोना फट' दोननो थाखाय गावनि WhatsAppआव लांनानै सिटिंआव हाजासिम नागिर, अब्लाबो नोंथांमोना बेयाव फट'खौ दोननो हानाय नङा। बेनिखायनो नोंथाङा गिबियावनो गावनि WhatsAppआव लांग्रोदो। बिनि उनाव नोंथाङा आगदाजों गोजौआव मोनथाम डट्स नुदों, नोंथाङा बेयाव सेरनांगोन। बिनि उनाव नोंथाङा गाहायाव सिटिं मोनगोन, सिटिंआव थुनांगोन आरो बिनि उनाव नोंथाङा नैबेयाव नुदों सार्च, नोंथाङा सार्चआव थुनांगोन। सार्चनि उनाव नुदों नोंथाङा गाहायाव बेकआप, सार्च बेकआप, नोंथाङा बेबायदिनो सार्च बेकआपआवबो क्लिक खालामनांगोन। बिनि उनाव नुदों गोथाङै लिरनाय नोंथाङा बेकआप, नोंथाङा बे बेकआपआव सेरनांगोन। बेकआपआ 100% जानांगोन, 100% जानाय एसे सम लागोन। बिनि उनाव नोंथाङा गावनि WhatsAppखौ आनइनस्टल खालामनांगोन। आनइनस्टल खालामखांनायनि उनाव नोंथाङा मोनसे एप्सनि गोनांथि जागोन। बे एप्सआनो जादों इउ WhatsApp। नोंथाङा बे एप्सखौ प्ले स्ट'राव हाजासे नागिरबाबो मोननाय नङा। नोंथाङा बे एप्सखौ मोननो थाखाय नोंथाङा गावनि क्रोम ब्राउजार नङाब्ला YouTube ब्राउजारनिफ्राय डाउनलड खालामनांगोन। दा आं नै YouTube ब्राउजारनिफ्राय डाउनलड खालामनोसै। नोंथांमोना बेयाव लिरनांगोन दि इउ WhatsApp। इउ WhatsApp। दा नै नोंथांमोना नुनो मोनबाय इउ WhatsApp। नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामब्लानो जाबाय। आंनाव अलरेडि डाउनलड खालामखानाय दङ, बेनिखायनो आं नोंथांमोननो इनस्टल खालामनानै देखायनोसै। दा नै आंना इनस्टल जागासिनो दङ। इनस्टल। नोंथांमोनाबो गावनि मबाइलाव बे एप्सखौ डाउनलड खालामनानै इनस्टल खालामनानै लादो। इनस्टल जानो थाखाय एसे टाइम नांगोन। बिनि उनाव नोंथाङा अपेन होदो। अपेन होनायनि उनाव नोंथांनियाव नुनो मोनगोन रेस्ट'र, गोजायाव लिरनाय रेस्ट'र आरो गोथाङाव लिरनाय दं एग्री एन्ड कन्टिनिउ। नोंथाङा बे एग्री एन्ड कन्टिनिउआव थुबानो जाबाय। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि फन नाम्बारखौ होदो। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि फन नाम्बारखौ होखांनायनि उनाव नोंथाङा नेक्स्ट होबानो जाबाय। नेक्स्ट होनायनि उनाव बेबायदि ओंखारगोन मोननै गाहायाव एडिट आरो अके। नोंथाङा अके होदो। बिनि उनाव नट नाउ आरो कन्टिनिउ दङ, बेयाव कन्टिनिउआव थुदो। बिनि उनाव एलाउ होदो। बेयाव मोनसे कड फैगोन, नोंथाङा बेनि थाखाय दसे सम नेनांगोन कडआ फैनो थाखाय। दा आंनियाव कडआ फैबाय। कडआ फैनायनि उनाव नोंथाङा कन्टिनिउ होदो। कन्टिनिउ होयोब्ला बेबायदि ओंखारगोन। दिनै एलाउ होदो नोंथाङा। आरो नैबेयाव गाहायाव नुनो मोनगोन रेस्ट'र आरो स्किप, नोंथाङा बेयाव स्किप होदो। स्किपनि उनाव स्किपआव थुयोब्ला नैबेबायदि ओंखारगोन केन्सेल आरो स्किप रेस्ट'र, नोंथाङा स्किप रेस्ट'राव थुबानो जाबाय। दा आंनिया WhatsAppआ गिदिंबाय। बिनि उनाव नोंथाङा बेयाव नोंनि गोसो बायदि नोङो नाम लिरनानै लानो हागोन।
नेक्स्ट होनांगोन नोंथां आरो इनस्टलिं जाबावगोन। दसे सम नांगोन इनस्टल जानो थाखाय। दा नै बेयाव ओंखारदों अफिसियेल वेबसाइट आरो अके, नोंथाङा बेयाव अके होनानै होबानो जाबाय। बिनि उनाव क्लस। दा नोंथाङा नायदो आंनियाव बिनि सिङाव जेबो फट' एबा पिकचार गैया। दा बेयाव माबोरै जों गाव गावनि गार्लफ्रेन्ड एबा सोरनिबा लोगोनि एबा गावनि फट' दोननानै लानो हायो। दा बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानोसै। बेनि थाखाय नोंथांमोना आगदानि 3 डट्स मोनथाम मोनगोन, बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बिनि उनाव दङ इम'ट्स गोजौआव, नोंथाङा बेयाव सोनांगोन। बिनि उनाव नोंथाङा 1 नाम्बाराव नुनो मोनदों इउनिभार्सेल, नोंथाङा इउनिभार्सेलाव खनसे क्लिक खालामनांगोन। बिनि उनाव 1 नाम्बाराव नोंथाङा नुनो मोनगोन फार्स्टआव गोजौआव कालार्सआव नोंथाङा खनसे क्लिक खालामनांगोन। बिनि उनाव नोंथाङा गेजेराव नुनो मोनगोन बेकग्राउन्ड, नोंथाङा बेकग्राउन्डआव खनसे क्लिक खालामनांगोन। बिनि उनाव गाहायथाराव मोनगोन नोंथाङा फट'आव थुनांगोन। नोंथाङा जुदि फट'आव थुयोब्ला नोंथांनियाव जा फट' दङ नै बेबायदि ओंखारफैगोन। नोंथाङा बेबायदिनो गावनि गेलारि एबा फट'सनिफ्राय जायखिजाया मोनसे फट' सेलेक्ट खालामना लानो हागोन। दा आं गेलारियाव थुबाय। दा आं नैबे फट'खौ सेलेक्ट खालामबाय। नोंथाङाबो बेबायदिनो गावनि फट' एबा गार्लफ्रेन्डनि फट'खौ बेबायदिनो दोनना लानो हागोन। दा आं सेलेक्ट खालामबाय। बेनि उनाव नोंथाङा बेखौ सेट होनानै होबानो जाबाय। दा नोंथांमोना नायदो बे फट'आ आंनियाव थादोंना थायाखै। नोंथांमोना दा आंनि वाट्सएपआव नायहैदो। दा नोंथांमोना नुनो मोनबाय आंनियाव फट'आ थाबाय। नोंथांमोनाबो बेबायदिनो गाव गावनि फट'फोरखौ दोननानै गाव गावनि वाट्सएपखौ समायना खालामनानै लानो हायो आरो लोगोफोरखौ सोमोनांहोनो हायो। दा बेयाव नुदों आखरा गोसोमै जादों, नोंथाङा बेखौबो सोलायनानै लानो हायो। बेनि थाखाय नोंथाङा खनसेबाव 3 डट्सआव थुनांगोन आरो नोंथाङा इम'ट्सआव थुनांगोन। इम'ट्सआव थुनायनि उनाव नोंथाङा हम स्क्रिनाव थुनांगोन। हम स्क्रिननि उनाव नोंथाङा कालार्सनि उनाव नोंथाङा बेयाव नोंनि गोसो बायदि नोङो कालारखौ दोननानै लानो हागोन। दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दा आंनिया कालाराबो चेन्ज जाबाय। बेबायदिनो नोंथाङा गाव गावनि वाट्सएपखौ समायना खालामनानै लानो हायो। एसेनोसै। भिडिअखौ फोजोबनायनि सिगां आंनि नोंथांमोननिसिम मोनसे रिकुवेस्टबाव, अननानै आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ नायनानै कमेन्ट, लाइक एन्ड शेयार खालामनो दाबाव। नोंथांमोननो आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो। एसेनोसै दिनैनि भिडिअआ। इयुननि भिडिअसिम लोगो मोनलायजासे। बाय बाय।